आयदा फारसे जों थांनि आंनो होनाय आयदाया जाहैबाय जोङो जेरेमाया 4:14 जेरेमियानि 4:14 बेखौ आंनोहाय होदों बेयाव ओरै होननानै लिरदों दहाय जोंहा आफादगिरि बिथाङाबो फरायलांबाय अब्लाबो खनसे फरायनानै लाबावनो खोनासं ओइ जेरुसालेम नोंनि दुस्थु मनखौ सुस्रादो अब्ला नोङो बासायजागोन गाज्रि साननाया नोंनि गोसोआव बेसे गोबाव थाबावगोन मोनथिया बर' ट्रेन्सलेशना मानो मोनसेयाव मन होननानै बुंदों मोनसेयाव मानो गोसो होननानै बुंदों माब्लाबा जोंहा जोंनि ट्रेन्सलेशना खोब स्टेबल नङा बे गोजाम मोनसे ट्रेन्सलेशनमोन बेनिखाय खोब दिदोम नङा दा फोसाबनायनि खामानि मावबाय थादों BCBनि गेजेरजों बारा गोबाव नङा जों बे बोसोरावनो गोदान मोनसे रिभाइज फोसाबनाय मोनसे जों बाइबेलखौहाय मोननो हागोन जोंहा बिथां बेंज्लायग्रा सार बिथांनि आखायाव दङ खामानिया फोजोबनायनि जि खामानि बे फोजोबनायनि खामानिखौ बिथाङा मावगासिनो दङ आरो बे बोसोरावनो जों बे फोसाबनाय बाइबेलखौ मोननो जोङो आसा खालामनानै दङ दा बेवहाय बुंदों ओइ जेरुसालेम नोंनि दुस्थु मन होननानै बुंदों बेवहाय मन माने गोसोआनो आं गोसो होननानै फरायनोसै ओइ जेरुसालेम नोंनि दुस्थु गोसोखौ सुस्रादो अब्ला नोङो बासायजागोन गाज्रि साननाया नोंनि गोसोआव बेसे गोबाव थाबावगोन ओइ जेरुसालेम बेयाव जेरुसालेमखौ थांखिनानै बुंदों नोंनि मेसेजआ मा ओइ जेरुसालेम मेसेजआ मा नोंनि दुस्थु मनखौ सुस्रादो आरो मा अब्ला नोङो बासायजागोन नोंनि दुस्थु गोसोखौ सुस्रादो अब्ला नोङो बासायजागोन गोसोनि खोथा बेयावहाय बुंदों गोसो मानसिनि जि गोसोनि जि कन्डिशन एबा जेरुसालेमाव थानाय मानसिफोरनि जि गोसोनि कन्डिशन गोसोनि जि थासारि अबस्था बे अबस्थाखौ लानानै खोथा बुंदों आरो जोङो 4:1 फरायबोब्ला एसे बांसिनै मोनथिगोन मानो बे बाथ्राखौ बुंनो गोनां जाखो आं ओंखाय 4:1 एसे फरायनानै लानो नामा खोनासं फोरबोआ होनबाय ओइ इजराइल नोङो फिनफिननो हास्थायोब्ला आंनियाव फैफिनदो नों आं मुगैनाय मुर्तिखौ बोखारनानै आंखौ फोथायब्ला आरो नोङो आंनि मुङै समायलाब्ला न्याय मावनाय जागोन आरो गासै जातिफ्रा आंनिफ्राय बोर मोननो खावलायगोन आरो बिसोरो आंखौ बाख्नायगोन ओइ जुदानि मानसिफोर आरो जेरुसालेमारिफोर नोंसोरो आंजों गदाय खानायखौ लाखिदो नोंसोरो फोरबोनो लागै गावसोरखौ थकसेट खालामदो नङाब्ला नोंसोरनि जेंना आंनि रागा अर बादि जोंफ्रुगोन मानोना नोंसोरो इनाय खामानिफोर मावबाय आंनि रागा नोंसोरखौ खामखुबगोन बेखौ खोमोरनो हानाय सासेबो मानसि ओंखारनाय नङा बे जाबाय जेरुसालेमनि मानसिफोरनि सायाव इसोरनि राग जोंनाय इसोरनि बोराबनानै बुंनाय बाथ्रा आरो बिथांमोननो बोराबनायल' नङा खाबु होनानै बुंनाय बाथ्रा गिदिंफिननो सुस्रानो सोलायनो बुंनाय बाथ्रा दा जेरेमियावनो जों जेब्ला 17:9 फरायो बेवहाय जोङो मानसिनि जि गोसोनि अबस्था बे गोसोनि अबस्थाखौ बेवहाय जोङो मोजाङै रोखायै बाइबेला फोरमायदों खोनासं 17:9 मानसिनि गोसोआ गासै मुवानिख्रुइ बांसिन थगायग्रा बिनि रगा सोखाजाया बिनि सानखोमानायखौ सोर बुजिनो हागौ मानसिनि जि गोसोनि जि अबस्था बे अबस्थाखौ बेवहाय बाइबेला जोंनो बेवहाय फोरमायदों स्पेशली जेरुसालेमनि मानसिफोरनि गोसोनि खोथाखौ बेवहाय बुंनो नागिरदों नाथाय जोङो बे फुंबिलि समावहाय नैबेबायदिहै जों सावरायनो इच्छा खालामदों मानसिनि जि गोसोनि जि अबस्था बे अबस्थाखौ लानानै दा बेयाव बुंदों सुस्रादो गोसोखौ सुस्रादो दा आं माबा मोनसे लानानै फैनो हानायमोनब्ला लानानै फैगौमोन जिजों मानसिनि गोसोखौ सुस्रानो हायो बेबायदि माबा मोनसे दङब्ला साबुनफोर दङमोनब्ला मानसिनि गोसोखौ सुस्रानो हानाय लेथ्रा मानसिनि गोसोखौ फोसाबनो हानाय बबेयावबा गोथार दैफोर मोनोमोनब्ला
बथलफा राननानै गालांनो आं हागौमोन दा जों बेखौसो नायनांगोन बेखौसो जों गोसो होनांगोन खोनासंनांगोन दायो बेयाव सुस्राद होनना बुंदोंना सुस्रायाब्ला डेन्जार दङ थारमाने जेरुसालेमनि मानसिफोरा जुदि बिथांमोननि गाज्रि गोसोखौ सुस्रायाब्ला इसोरा बुंखाबाय आंनि बिसारा नोंसोरनि सायाव फैगासिनो दङ नोंसोरनि जे लेथ्रा गोसो नोंसोरनि जे लेथ्रा साननायफोर नोंसोरनि जे लेथ्रा मोनसे गोसो बे गोसोखौ जुदि नोंसोरो फोसाबाब्ला मा दङ डेन्जार दङ गिथावना दङ आं ओरैबायदि बिसार लाबोगोन नोंसोरनि सायाव आं ओरैबायदि बिसारखौ लाबोगोन जे बिसार ओरैबायदि खामख्रुबगोन आंनि रागा नोंसोरखौ होनना बुंदों इसोरनि बाथ्राया ओरैबायदि खामगोन नोंसोरखौ अरजों रुजुनानै बुंदों बेयाव इसोरनि रागखौ बे रागा नोंसोरखौ ओरैबायदि खामफ्लेगोन आंनि बे रागा नोंसोरनि लेथ्रानि थाखाय नोंसोरनि गाज्रिनि थाखाय आंनि रागा नोंसोरनि सायाव ओरैबायदि फैगोन अरबायदि जानानै फैगोन आरो बियो जेब्ला नोंसोरखौ खामफ्लेगोन बेखौ खोमोरनो रावबो हानाय नङा वार्निं बे जाबाय जेरुसालेमनि गाज्रि गोसोनि मानसिफोरनि थाखाय इसोरनि बाथ्राया बेयो मोनसे वार्निं बिथांमोनखौ साबधान होनाय बाथ्रा आरो बियो जाबाय मानोना बिथांमोना सोलायाखिसै बेखौ जों उनावहाय नुनो मोनो जेरेमियानि गेजेरजों जिसायानि गेजेरजों इजराइलफोरखौ बुंनाय जुदानि मानसिफोरखौ बुंनाय इसोरनि जे राग नोंसोरो सोलायाब्ला नोंसोरनि गोसोफ्रा सोलायाब्ला आं खामग्लिगोन आंनि रागा नोंसोरखौ खामब्लावगोन बे बुंनाय बाथ्राया मानोना बिथांमोना सुस्रायाखिसै बिथांमोननि आखल आखुखौ सुस्रायाखिसै बिथांमोननि गोसोफोरखौ सुस्रायाखिसै बेनिखाय जों नुनो मोनो इसोरनि रागा बिसोरनि सायाव फैमारबाय बेखौ जों उनावहाय नुनो मोनो दा बे जाबाय नाय जोंनि इसोरा बेसे अनखौ पाप मावब्लानो सिथारोब्ला जों साबेसेबाङा दिनै बेवहाय गोथाङै थागौमोनथाय मोनथिया खनसे पाप मावब्लानो आरो सेकेन्ड चान्स गैला खाबु गैला मोनसे पाप मावब्लानो आरो खाबु गैफिनलामोनब्ला आसलते मानसियानो जानाय नङामोन पृथिबियाव खारन प्रथम मानसियानो पाप मावबाय जे गैला जोब्बाय आं नोंसोरनो आरो खाबु होनो हाला नाथाय जोंनि इसोरा बेसे अनखौ इसोर नायलाय बेयावबो बिथांमोननि गाज्रि सोलिनायफोरखौ नुनानै बिथांमोननि गाज्रि खामानिफोरखौ नुनानै बिथांमोनखौ वार्निंसो होग्रोदों सोलायगौब्ला बुंग्रोदों बिथांमोनखौ खनसेनो माबा मोनसे इसोरा हायोथ' बेखौबो खालामनो इसोरा हायो बे इसोर दा बेयो गावनि गोसो बायदि मावनो हाग्रा इसोर बियो गावनि गोसो बायदि खालामनो हाग्रा इसोर बियो नाथाय बेखौ खालामोब्ला बिनि अननाया माबोरै नुजागोन जों बुङो इसोरखौ अनखौ इसोर होननानै बियो जोंखौ गोबां अनो होननानै जुदि इसोरा खनसे जों पाप मावनायावनो खनसे जों दाय मावनायावनो जोङो खनसेनो बोखारोब्ला फुथारोब्ला फोजोबोब्ला इसोरनि अननायालाय आरो बबावथो नुजागोन इसोरनि अननाया बबाव प्रखा जागोन इसोरा जे अनखौ इसोर बेयावबो नुजागोन आरो बेनिखायनो बियो जोंनो द्वितीय पेतराव नैबे बाथ्राखौ बुङो जिसुआ मानो फैथ'वाखै बिनि मोनसे कारना मानो गाव धैर्यजों थादों गाव सैसोनानै थादों मानसिनि पाप मावनायखौ नुदों बियो मोनथिगौ बियो बिसोर बिसार खालामजानो समायसिगौ बिसोरो साजा मोननो समायसिगौ नाथाय बियो नेनायजों धैर्यजों गावखौ हमथानायजों सैसोनायजों थादों आरो दिनै सोरबा सासे सोलायगोन नामा आरो दिनै सोरबा गावनि गोसोखौ गोदान खालामगोन नामा बे धैर्य बे अननाय जोंनि इसोरा नेनानै थायो होननानै जोङोहाय इसोरनि बाथ्राया बुंदों जेरुसालेमनि मानसिफोरखौ इसोरा अनदोंमोन जेरुसालेमनिखौल' नङा जेसेबां बाइबेलाव जोङो बिसार खालामनाय नुयो इसोरनि अननायखौ जों नुनो मोनो नौहनि समाव खनसेनो इसिबां गाज्रि जाबाय दे आं दैबानाजों नोंसोरखौ सिथारजोबनोसै होननानै सिथारजोबाखैथ' नौहनि गेजेरजों इसोरा मानसिफोरनो खोथा बुंदोंमोन नौहनि गेजेरजों सोलायनो बुंदोंमोन सोलायाखिसै इसोरनि खाबु बिथांमोना नाजावाखिसै इसोरा होनाय खाबु बेनि बेसेन बिथांमोना बुजियाखिसै आरो बेनिखायसो इसोरा पृथिबिनि गासै मानसि मानिखौ बे 8 सादाइन सुबुंखौल' बासायनानै जेसेबां मानसि दंमोन गासैखौबो सिथारजोबदों सदम आरो गमरा जेखौ अरजों इसोरा सावथारदों बेयावथ' गावनि रागखौसो बुंदों नैबेयाव जोंनि जे आयदा बे आयदायावहाय इसोरा गावनि रागखौसो बुंदों नाथाय सदम आरो गमरानि बाथ्रायाव इसोरा अरजों सावमारथारदों बिथांमोननोबो खाबु होदोंमोन लटआ बिथांमोननि गेजेराव दंमोन लट इसोरखौ फोथायग्रा सासे मानसिया
आब्राहामजों लोगोसे थाफानाय आब्राहामनिनो नखरनि बे लटआ बिसोरनि गेजेराव दंमोन बुंदोंमोन आब्राहामा बे सदम आरो गमरायाव थानाय मानसिफोरनि थाखाय आरज खालामदोंमोन सोलायनो बुंदोंमोन सोलायाखिसै बिथांमोना गाज्रिखौनो मावबाय थानो सायख'बाय बिथांमोननि गोसोफोरखौ इसोरनि सिगाङाव खालामनो सायख'आखिसै गाज्रिखौनो मावबाय थानो बिथांमोना थि सानबाय बेखौनो मावनानै रंजानो बिथांमोना मोजां मोनबाय नायदो सदम आरो गमराखौ मा खालामखो इसोरा थारैनो गोजौनिफ्राय अबेनिफ्राय मिन्थिया इसोरा हायो इसोरा बोलोग्रा अबेनिफ्राय इसिबां गिदिर गिदिर अर हरखो नै आं बेयाव फैनायनि सिगां मोनसे प्रग्रामावहाय दंमोन माबायावहाय सनितपुरावहाय ओरै भालुकपुरजों मोनसे प्रग्रामाव दंमोन शुक्रबार मोनाबिलिनिफ्राय देवबार मोनाबिलिसिम आं दंमोन बेयाव आंजों लोगोसे सासे बुंथिगिरि दंमोन जोंनि ओरै बिबिसिनिनो बर' बाप्टिस्ट कनभेन्सननि सासे स्पिकार दंमोन बिथाङा इजराइलाव थांबाय आरो बिथाङा बुंदों बे जायगाजों सदम आरो गमरा बे जायगाजों जेब्ला गारि सालायलाङो दाबो बेयाव मा दङनो हांगारफोरा दङ होननानै बुंदों आरो गिदिर गिदिर हांगारफोर जे हांगारफोरखौ दासिमबो आर्किअलजिस्टफोरा स्टाडि खालामग्राफोरा रिसार्च खालामग्राफोरा रिसार्च खालामदों इसिबां गिदिर गिदिर अरनि बे बल बेयो बबेनिफ्राय गोग्लैबोनाय बेखौ दासिमबो दङ होननानै बुंदों बिथाङा गाव थांनानै फैनाय नुनानै फैनाय बाथ्राखौ बिथाङा बुंदों सदम आरो गमरा खिन्थु बिथांमोनखौ खनसेयैनो दिनै पाप मावबाय आं सावबाय बे नङाथ' इसोरा मा खालामदोंमोन इसोरा बिथांमोननो खाबु होदोंमोन सोलायनो बुंदोंमोन सोलायाखिसै जोंनि जे आयदा जोंनि जे बिखय बे बिखयाबो बेनो इजराइलखौ सोलायनो बुंदोंमोन सोलायाखिसै बेनिखाय बिथांमोनखौ गुबुन मानसिफोरनो गथायनानै गोबां सै होबाय गोबां सैनो गोनां बिथांमोना जाबाय आं मा बुंनो नागिरदों बे फुंबिलि समावहाय नैबेखौ बुंनो नागिरदों बे आयदाया जोंनि थाखाय जुदि गाहाय मोनसे आयदाब्ला इसोरनि मेसेजआ इसोरनि जि बुंनो गोनां बाथ्राया बेनो जोंखौ सोलायनो बुंदों जोंखौ सोलायनो बुंदों आरो जेब्ला जों सोलाया इसोरा फोथायजाथाव आं बिसार खालामगोन होनना बुङोब्ला बियो बिसार खालामगोन सोलायाब्ला इसोरा अनो जोंखौ बे सैथो बाथ्रा नाथाय इसोरनि अननायखौ बुजिनानै बिनि होनाय खाबुखौ बुजिनानै जों सोलायनो गोसो खालामाब्ला इसोरा मा गुबुन उपाय थागोन मा इसोरा जोंखौ सावनायनि थाखाय इसोरा इनाय जागोन इसोरा जोंखौ बिसार खालामनानै साजा होयोब्ला इसोरा इनाय खालामनाय जागोन ना जानाय नङा मानोना बे जोंनो खाबु होदोंना सोलायनो बुंदोंना जों सानो इसोरा इसिबां अनखब्लालाय मानसिखौ माबोरै सावनो हागोन बेलाय इसोरा इसिबां अनग्राबा गावनि फिसाफोरखौ माबोरै बिदि साजा होनो हागौ बेलाय जों सानो बेखौ इनाय इसोर बायदि जों सानो अनख नङा बायदि जों मोनो आरो साजा होनो मोजां मोनग्रा मानसिखौ दुखु होनो मोजां मोनग्रा बेबायदि इसोर नङाथ' जोंनि इसोरा बियो गोबां अनो आरो गावनि अननायनिफ्राय जोंनो सानफ्रोमबो खाबुखौ बियो होयो सोलायनो खाबु मोजां जानो खाबु बे इसोरा जोंनो होयो आरो बे खाबुखौनो इजराइलफोरनो इसोरा होदोंमोन जुदानिफोरखौ लांखांबाय बे समाव जुदानिफोरखौ लांखांबाय बन्दी खालामनानै लांबाय बिथांमोननि राजाफोरा जेननो गोनां जाबाय बिथांमोननि राजथावनिफोरा आक्रमण खालामजानानै थेर बेथेर जाखांबाय बे उदाहरनखौ लानानै जेरुसालेमखौ बुंदों नाय बिसोरो गोसो सोलायाखिसै बेनिखाय बिसोर मा जाखो नोंसोरखौबो खालामगोन नोंसोर गोसो सोलायाब्ला नोंसोरनि गोसोफोरखौ सुस्रायाब्ला बे बाथ्राखौ बुंदों आरो दा दिनै जोंनो बुंदों बै समाव इजराइलफोरनो बुंनायमोन दिनै बे एखे इसोरा जोंनो बुंदों बाथ्राया मा जोंनि गोसोफोरखौ सुस्रायाब्ला इसोरा जोंनि सायाव बिसार दोनदों बिसार संसारावबो जायो बियो बे बिसारा सोलायाब्ला इसोरनिफ्राय दुखु खस्थ बायदि समायसा जोंनि जिबनाव फैयो संसारावबो जायो आरो संसारखौ बारनायनिया देरसिन जों रावबो खारग'नाय नङा सोरबाया पाप मावै बिनि साजा बिनि फिथाइ हिसाबै संसाराव मोनलाङाबो जानो हागौ सोरबाया खिन्थु संसारखौ बारनायनि उनाव जोंनि जि जिबन बे जिबना बिनि सिगाङाव जे गसंथारनांगोन बै समाव जोङो रावबो खारग' हानाय नङा बेखायनो जोंखौ बुंनो गोसोखौ सुस्रादो जोंनि आयदाया माबोरै सुस्रागोन दायो आंथ' मुलि लाबोफानो हायासै गोसो सुस्रानो हानाय मुलि नोंथांमोननो लाबोनो हानायब्ला मोजां जागौमोन
बा बबावबा बेबायदि आं दहाय बुंनाय बायदि गोथार दैफोर दङमोनब्ला जि दैखौ लाबोनानै एसे साबस्रि होयोमोनब्ला जोंनि गोसोखौ फोथारनो हागौमोन उद्रायनो हागौमोन बेबायदि दैफोर दङमोनब्ला लाबोनो हागौमोन बा बेबायदि माबाफोर साबुनफोर सार्फफोर दङमोनब्ला जिखौ दैयाव होनानै एसे बिलिरना लायोब्ला गोसोआ गोथार जायो बेबायदि थानायमोनब्ला इजि उपाय जागौमोन ना खोब साधारन जागौमोन खिन्थु माबोरैथो सुस्रानो हायो जोंलाय जोंनि गोसोखौ आयदायाथ' बुंदों नोंसोरनि गोसोखौ सुस्रादो फोथारदो होननानै बुंदों आं बे सनितपुरनि बे जि सभानि आं खोथा बुंबाय बे सभायावहाय सासे गुबुन फोथायनायनि दैदेनगिरि फैदोंमोन जों खोब नेचुरेलि मोनसे माब्लाबा जों सावरायनाय जायो रायज्लायनाय जायो आरो खारन जोंहाबो मिथिनो लुबैनाय दङ सोर मा फोथायो सोर माबायदि खुलुमो सिबियो आरो बे सनमाननि गेजेरजों जायो मोनसे गावजों गाव सनमान होज्लायनायनि गेजेरजों जायो सोरखौबा लाजि फोनांनो सोरखौबा दुखु होनो बेबायदि नङा आरो बे समाव बिथाङा सासे गिदिर मानसि गभर्नमेन्ट जब मावबाय थादों बिथाङा आरो धोरोम बिषयाव बिथाङा एक्टिभलि इनभल्भ दङ सासे धोरोम बेलायावबो सांग्रां सासे मा होनना बुङो बेखौ आखा फाखा सासे मानसि आरो बिथाङा बुंनाय आंनो बुंनाय आरो गोदो जों बोलि होयोमोन दा जों बोलि होला ओमफ्राय आं थाब सोंबाय मानोथो बोलि होयोमोन आरो दा मानो होला बे खोथायाव बिथाङा बुंदों आरो माखासे खोथा बाथ्राफोरखौ सानफ्लांलायनानै जोङो बोलि आं सानदों इसोरा बेबायदि जिब जुन बिथाङा बुंनाय बाथ्रा बे आं सानदों इसोरा बेबायदि जिब जुन्थुखौ दानस'नायखौ बिसोरनि दै फसरनायखौ इसोरब्ला बे इसोरा बेखौ नागिरनाय नङा होननानै आं सानो होननानै बुंबाय आरो बिथाङा जों बेफोरखौ सानफ्लांनानै बेनिखायनो जोङो बोलि होनायखौ नागारबाय आरो बोलि होनायखौ नागारनानै जोङो दायो बेखौ दोननानै जोङो गुबुन मोनसे जोंनि खुलुमनाय सिबिनायखौ बा जोंनि जे धोरोम बे धोरोमखौ जों बिब्दि लायोसै होननानै बिथाङा बुंदों आच्छा अब्ला मानो बोलि होयोमोन होननानै बुंदों आरो आं आच्छा जों अब्ला नोंथांमोना मानो बोलि होयोमोन बोलि होनायनि कारना मामोन अब्ला बिथाङा बुंबाय जोंनि बोलि होनायनि कारना दा आसलते पाप खामानि थाखाय पाप निमाहानि थाखाय कारन जोंनि पापफोरनि थाखाय इसोरा जोंखौ राग जोंनानै दङ बेनिखायनो इसोरखौ सन्तुष्ट खालामनो बे खोथाखौ बिथाङा बुंदों दा अब्ला आं सोंबावबाय अब्ला जोंनि पाप खामानिनि थाखाय पाप निमाहानि थाखाय जुदि बोलि नांगौब्ला बोलि होनांगौ जायोमोनब्ला दिनै मा नोंसोर पाप मावला जे दिनै जे बोलि होनांला होननानै बुंबाय दिनै पाप मावला आरो दिनै माबोरैहाय अब्ला पापा निमाहा जायो बिथाङा बेनि फिननाय उसे होनाय जायाखिसै जुदि पाप निमाहानि थाखाय बोलि नांगौब्ला दिनै बिथांमोना बोलिखौ दोनथ'बायब्ला दिनै अब्ला पापा माबोरै निमाहा जायो मोनसे समाव जोंनो पाप निमाहानि थाखाय जोंनो बोलि नांगौमोन नाथाय दिनै बोलि होला बिथांमोना सानफ्लांनानै अब्ला दिनै बोलि गैयाब्ला माबोरैहाय मानसिनि पापा निमाहा जागोन बे खोथाखौ बुंनायाव बिथाङा अबसे माब्लाबा जों सानहोनोनो किसुमान खोथाफोरखौ सोंनाय जायो आरो प्रयजन साननो बाध्य खालामनो बिथांमोनखौ बा गुबुनखौ आरो बिथांमोनाबो सोङो जेफोरखौ जोङो सावरायनाय जायो बेबायदिनो दा खोथाखौ नायदो मानसिनि पाप मानसिनि गाज्रि गोसो बाइबेला बुंदों गोसोआ ओरैबायदि गाज्रि बिनिख्रुइ गाज्रिसिन जेबो गैया बिनिख्रुइ दुंगाय सुरासिन जेबो गैया बिनि रगा सोखा जाया बेखौसो बुंदों जोंखौ संसाराव जोंनि बे गाज्रि गोसोखौ जोंनि बे लेथ्रा गोसोखौ नाय जोङो मथियाव थांनि दे मथि मानसिया मानो गाज्रिनो मानि थाखाय गाज्रिनो मानो लेथ्रा मानसियालाय जों मथि 15 आयदा 19 पदखौ फरायनो माथाइनि 15-19 फरायनो खोनासं मानोना जेसेबां गाज्रि साननाय बियो गोसो इसिंनिफ्राय ओंखारबोयो आरो बेनो मानसि सिथारहोयो जिनाहारि आरो बलात्कारि खालामहोयो गुबुन गुबुन खामानिफोर मावहोयो सिखाव खावहोयो थगायहोयो गुबुनफोरखौ निन्दि होयो बेफोरसो मानसिखौ खालाय खालामो बे गासै मानसिनि जि गाज्रि मानसिनि जि लेथ्रा आखल आखु सायाव नुजासारनाय मानसिनि जि गाज्रि आखल आखु बियो बबेनिफ्राय फैयोनो बाइबेला जोंनो बुंदों मानसि सिथारनाय बे जाबाय जोंनि सायाव नुजासारनाय खामानि मानसिया जे गाज्रि बियो सायाव नुजानाय खामानि जों जे गाज्रि बियो सायाव नुजानाय खामानिया मा सिखाव मावनाय
मानसि सिथारनाय जिनाहारि खालामनाय रेप खालामनाय बलात्कारि खालामनाय गुबुननि इनाय खामानि मावनाय बे बबेनिफ्राय फैयोनो बेयो आसलते मानसिनि गोसो सिंनिफ्राय फैयो गोसोनिफ्राय मानसिनि गोसोआवसो जागायजेनो गासैनो जोंनि जे साननाय जे प्रसेस बेयावसो जागायजेनो मानसिया थोंजोङै गाज्रि खामानि मावाथ' बे सानग्रोयो प्लान खालामग्रोयो सिखाव खावनो बेयो सानग्रोयो आं दाख्लै दिगाजुलियाव दङमोन बिसोरनि सिलभार जुबिलि जाबाय थादोंमोन हरनि समाव आं मेसेज होबाय थाबाय न' नेनो थाखाय बिखुनजोखौ लांना दोनहैदोंमोन जाहैदों नांजाबनाय बेबायदि पेन्डेलजों ओरै नांजाबनाय न' नेनो गावसोरथ' गासैबो गिर्जायावहाय बेस्थ' थागोन दा बेनिखायनो न' नेनो बिखुनजोआबो नेबाय नेनायनि उसिम मेसेजनि समाव दसे इसोरनि बाथ्रा खोनासंनो होननानै फैबाय बे समावनो माब्ला सिखावा हाबनानै सना लांबाय बक्स फालांगौमोन एरखुजोब्बाय फैसा 50-60 हाजार लांबाय लेपटप लांबाय दसे समाव आरो बिथांमोना सानालासिनो बेखौ खालामाखै प्लान खालामालासिनो बेखौ नायबाय थादों थांलाय फैलाय मानसि दंना गैया आरो मानसिया दसे गैया जानाय लोगो लोगो घन्टासेसोनि मेसेज होदों आरो बे समावनो 1 घन्टानि गेजेराव बे गासै खामानिखौ मावबाय सानबाय थादों बिथांमोना प्लान खालामबाय थादों दा हरखाबै फैयाथ' मानसिनि जि गासैनो मावनाय खामानिया नैबे जोंनि गोसो आरो जोंनि साननायाव जागायजेनग्रोयो नों माबा मोनसे मावगोनब्ला बेयावसो फैग्रोयो बेयाव बेनिखायनो गाज्रि मावगोनब्लाबो नैबेनिफ्रायनो फैगोन मोजां मावगोनब्लाबो नोंनि साननायनिफ्रायनो फैगोन नोंनि गोसोनिफ्रायनो फैगोन बेनिखायनो मा बुंनो बाइबेला जोंनि सायाव जि गासैनो गाज्रि खामानिफोर बे आसलते मानि थाखाय जायोनो मानसिनि जि गाज्रि गोसो बे गाज्रि गोसोनि मानसिया मानो गाज्रि मावो मानसिया मानो जिनाहारि खालामो मानसिया मानो सिखाव खालामो मानसिया मानो मानसिफोरखौ फुथारो बाइबेला जोंनो ओरैनो बुंदों 2 तिमथि 3:2 मानसिफोरा जोबनाय मुगायाव गिथावना जागोन होननानै बुंदों गिथावना फोथायजाथावै जागोननो आरो जोङो नुनो मोनदों दिनै ना जोंनि मानसिफोरा मा फोथायजाथावै जादों जोंनि मानसिफोरा मा गिथावना जालांबाय थादों जों नुनो मोनदों गोदो जों खोनायामोनथ' मोनथियामोन माखासे खामानिफोरखौ जों दिनै गावनि मेगनजों नुनो गोनां जादों नायनो गोनां जादों खोनासंनो गोनां जादों बेफोरखौ जों खोनायामोन नुवामोन जोङो नायलाय दायो अबेबा स्कुलाव लोगोसे हस्टेलाव थाबाय थानाय लोगोसे जालायबाय थानाय लोगोसे फरायबाय थानाय बिसोरनो आरो थांनानै बबावबा गावनि लोगोखौ फुथारनो हायो गावनि फरायसा लोगोखौ फुथारनो हायो सिथारनो हायो जायै लोङै बिदि खालामनो हायो मानसिफोरा जोबनाय मुगायाव गिथावना जागोन मानो गिथावना मानसिया मानि थाखाय गिथावना मानसिया मानसिनि मावनाय दांनाया मानि थाखाय गिथावना गोसो अब्ला मा गोसोखौ जेब्ला थिग खालामनो हागोन अब्लाना मानसिया थिग जागोन आरो मानसिया जेब्ला गोसोखौनो थिग खालामनो हानाय नङा मानसिया थिग जानाय नङा जोंहा थिग खालामनो गोनाङा बबे अब्ला जुदि गासैबो मानसिनि गाज्रि साननाय गाज्रि मावनाय गाज्रि खामानिफोरा गोसोनिफ्रायसो फैयोब्ला थिग खालामनो गोनाङा बबे फोसाबनो गोनाङा बबे सायाव नोंखौ थिग खालामनो नागिरनानै बे जानाय नङा माब्लाबा खोनादोंना नोंसोरो बिराद सानायनि मुलि जायोमोन होननानै सानायनि मुलि जायोमोन बहुद सानायनि मुलि जायोमोन सानायनि मुलि जायै जायै मा जालांखोनो किडनि गाज्रि जाबायनो सानायनि मुलि लिभार नस्थ जाबायनो होनना खोनादोंना मानि थाखाय बेहा अल्ल' खमायदो साउन्ड जि बेराम एक्सुवेल जि बेराम बे बेरामनि मुलि जायाखिसै बियो बेनि ट्रिटमेन्ट बेयो होनाय जायाखिसै बेनो खिन्थु बे जि बेरामा बेहा सिङाव जादों जिनि थाखाय बेहा सादों बै सानायखौ कन्ट्रल खालामनो थाखायल' ट्रिटमेन्टआ मानि नङा बेरामनि नङा खिन्थु आरो बे मुलिखौ जायै जायै सानायनि मुलि जायै जायै सानायनि मुलि जायै जायै नोंनि बेरामा सोखाजाया आरो बियो फार्स्ट एड बायदिसो बियो नोङो गोब्राबथार साबाय बेवहाय नोङो डक्टरनिसिम थांनो हाला हस्पिटालसिम थांनो हाला बे समाव नोंनो होथ'नायसो आरो मानसिया बेखौ जानानै थांनानै थाबाय थानो हाया बा बेखौ जानानै बेरामा मोजां जाया
नों बेखौ जाथ'नानै सानायखौ नोङो कन्ट्रल खालामनो थाखायल' बियो बिनि उनाव नों डक्टरनाव थांनांगोन डक्टरा नायनांगोन मानो सादों आरो मानो सादों बिनि थाखाय नोंनो मुलि होनो हानांगोन अब्लाना बै मुलिजोंसो नोंनि सानाया गागोन नङाब्ला गानाय नङा दा जोङो सायावनिखौ फोसाबनो थाङोब्ला सिङावनि जिनि थाखाय जोंहा बे सायाव बेफोर जादों बेफोरखौ जुदि जोङो नायनानै गोथौयै सिन्था खालामनानै जुदि बैनि ट्रिटमेन्ट जुदि होआब्ला बा बैनि फोसाबनायनि खामानि जों मावाब्ला सायाव जेबो जानाय नङा आरो सायावनिया सोलायनांगौब्ला सायाव नों मोजां जानांगौब्ला सिङावनि जि समयसा बे समयसाखौ जोङो थिग खालामनांगोन आरो बे जाहैबाय गोसोनि समयसा मानसिया गाज्रि गोसोनि थाखायनो गाज्रि गोसोआनो थिग नङा जों बुङोना मानसिफोरखौ माब्लाबा है गोसोआनो थिग नङा बिना होनना बुङोना जों मानसिखौ जायफोरा गाज्रि जायफोरनि मावनायफोरा मोजां नङा बिसोरखौ मा होनना बुङो जोङो है मानसिया गोसोआनो मोजां नंखाया बिना बिब्दि होनना बुङो खारन बाइबेलाबो जोङो बे एखे बाथ्राखौ बुंदों बे गासै मानसिनि गाज्रि मावनायफोरा गोसोनिफ्राय फैयो मानसिनि गोसोनिफ्राय फैयो सिङावनिफ्राय फैयो मानसिनि सिङावनिफ्राय नोङो सायाव मा मावदों नोङो सायाव मा खालामबाय थादों बियो सिङावनिफ्राय फैयो बेनिखायनो जोंहा सिङावनिखौ थिग खालामनो गोनां दङ सिङावनिखौ जोंनो मथिनि पाजयदा आठफोराव बेखौनो बुंदों मोनसे गोनां बाथ्राया मा मथिनि पाजयदा जोंनो आठफोरावहाय ओरैना बुंदों जायफोरनि गोसोआ गोजों बिसोरो बोर होजाग्रा बिसोरो इसोरखौ नुनो मोनगोन मोनसेयाव बुंबाय मानसिनि गोसोआ ओरैबायदि गाज्रि बिनि रगा सोखाजाया रग माने बेराम मानसिनि गोसोनि जि बेरामनि थाखाय मानसिया गाज्रिखौ मावनो हायो बे गोसोनि जि बेराम मानसिनि गोसोनि जि बेराम बे बेरामा सोखाजाया होननानै मोनसेयाव बुंबाय आरो बेयाव बुंदों जोंनो मथिनि पाजयदा आखराव जायफोरनि गोसोआ गोजों बिसोरो बोर होजाग्रा बिसोरसो माखौ नुगोननो इसोरखौ नुनो मोनगोन थारमाने सोरगोआव थांगोन दान्थे बिदान्थे नङाना बेले बेजे नङाना साफ्रोम मानसिफोरनि गोसोआनो मानो ओरैबायदि गाज्रि रगा सोखाजाया बे मानसिनि गोसोनि सानखोमानायखौ सोर बुजिनो होननानै बुंबावो जोंखौ जेरेमियानि 17 9 ओरैबायदि गाज्रि मानसिनि गोसोआ सोखाजाया आरो दा मोनसेयाव बुंबाय जायफोरनि गोसोआ गोजों बिसोरो बोर होजाग्रा बिसोरो इसोरखौ नुनो मोनगोन बिसोर सोरगोआव थांगोन थारमाने अब्लालाय गोजों गोसो गोनांबो दङ नामा मोनसेयाव बुंबाय मानसि मात्रे एज ए हिउमेन मानसि हिसाबै जों बयनिबो गोसोआ ओरैबायदि गाज्रि जों बयनिबो गोसोआ ओरैबायदि गाज्रि बिनि रगा सोखाजाया आरो मोनसेयाव बुंबाय बिसोरबायदिया सोरगोआव थांगोन जायफोरनि गोसोआ गोजों दङ ने गोजों गोसो गोनांफोरबो दङ ने अब्ला सोरनि गोसोआ गोजों बेयाव सोरनि गोसोआ गोजों इसोरा गोसोखौनो नुयोनो गोसोखौनो जोंथ' नुवा दा बेयाव जिरायनाय सोर आइजोनि गोसोआव मा सोलिबाय थादों आं मिथिया सोर मानसिनि गोसोआव मा सोलिबाय थादों आं बुंनो हाया आं मिथिया आरो जानो हागौ बिदि मेसिनबो गैया खोमा टेक्न'लजियाबो दिनै दिहुननो हायाखै खोमा मानसिनि गोसोआव मा सोलिबाय थादों बेखौ नायनो हानाय आरो बेबायदि दङब्ला ओरैमोनब्ला माबोरै जागौमोन सासे आइजोखौ लाबोबाय जों बेयाव मेसिन दङ आरो जोंहा नोंनि गोसोखौ बै मेसिनजों कानेक्ट खालामनानै नोंनि गुदै गोसोनि साननाय मानिखौ जोङो बै स्क्रिनाव नायनो इच्छा खालामोब्ला माबोरै जागौमोन बेलाय नायखांनायनि उनाव सोरबा सोरबाथ' सुसाइड जानानै थैनांगोन नायखांनायनि उनाव सोरबा सोरबा नङा जों बहुदा खारन इमानखिनि लेथ्रा साननायफ्रा सोलिबाय थायो बेयाव मोजां जायगायाव थाबाबो गाज्रिखौसो सानफ्लाङो गोसोआ मोजांखौ खोनासंबाय थानायाव माबा गाज्रिसो फैयो गोसोआव बेबायदि अब्ला जों प्रजेक्टरनि गेजेरजों नोंथांनि गोसोखौ नायनो दे होननानै बुंबा सोर नायजागोनथाय रावबो नायजानाय नङा आरो बियो माबा जागोन हिउमेन राइट्सनि भायलेसन जागोन बियो सोरनिबा गोसोखौ नायनो इच्छा खालामनाया खारन बे थांनानै थानो हानाय नङा दसेनि उनाव
बिनि जि लेथ्रा जिखौ जों नुवा मिथिया रावबो बिनिखायसो जोंहा गावजों गाव सनमान होलायनाय थायो आरो मोनथिलायासो जोङो नोङो आसलते सोर एक्चुअलि सायावथ' एसे दिन्थिफ्लानो हायो जोङो खालामनो हायो खिन्थु सिङाव आसलते नों सोर खिन्थु इसोरा बुंदों आं बेखौनो नुयो सामुएलखौ बुंनायमोन नोंसोर जेरै सायावनिखौ नायो आं बेबायदि सायावनिखौ नायग्रा इसोर नङा आं गोसोखौनो नायो इसोरा बेवहायनो बुंदों नोंनि गासै गोसो गासै गोरबो गासै जिउजों नोंनि फोरबो इसोरखौ आं इसोरनि सिगाङाव नों सायाव मा खालामदों बे खामानि गैया जुदि बे थिग नङाब्ला बेवहाय जोङो नेक्स्ट सेसनाव फैगोन दायो जों माहासो दङ गोजों गोसो गोनांफोरासो इसोरखौ नुगोन दा अब्ला गोसोखौ सुस्रादोनाया बेनो जोंहा गोसोखौ गोजों खालामनांगौ दङ जोंहा नों गोसोखौ गोजों खालामोब्लासो नों गोसोखौ सुस्रायोब्लासो नों इसोरखौ नुनो मोनगोन दा सुस्रानायनि मेडिसिना बहाथो मुलिया बहाथो माजों सुस्रागोन जों बेयावनो थांबाय थागोन फोथारनाय होनना बुङो जों फोथारनाय माखासेफ्रा उद्रायनाय होननानैबो बुङो जुदि सुवा जाना फैबायबा बेखौ उद्रायनो गुबुन गुबुन बेबस्थाफोर दङ ना गुबुन गुबुन बेबस्थाफोर दङ गुबुन गुबुन धोरोमावहाय आं ख्रिस्टियानफोरनि गेजेराव नुवाखै बेखौ फोथारनाय खामानि आं नुवाखै फोथारनो बहाबा थांनाङि जायगायाव गामियाव फैफिनोब्ला न'आव फैफिनोब्ला गिर्जायाव फैफिनोब्ला फोथारनायनि खामानि मावनाय आं नुवाखै गुबुनफोरा दङ जेब्ला नोङो सुवा जानानै फैयो नोंखौ फोथारनायनि दङ खिन्थु बिथांमोनाबो सानफामनांगोन नामा हसायैनो बेखौ खालामनायनि गेजेरजों गोथार जामारथारोना फोथार जामारथारो ने सानफामनो गोनां दङ ओरैनो गासैखौबो मावलांबाय थाबा जायाथ' जोंनो इसोरा साननो हानाय सक्ति होदों गोहो होदों थिगानो दं ने बेखौ जोंहा सानफामनांगौ आरो जामारदों ने जों मा खालामदों बेहा ओंथि दङ ने जों मा खालामनाय जादों बेजों जामारदों ने ना जायाखै ना ओरैनो जास्ट मोनसे रिचुवेल परम्परा ओरैनो बेखौ खालामबोदोंमोन बेवहाय खालामदों मोनसे गिर्जाया बेवहाय जाबाय मोनसे गिर्जाया रमान केथलिक मोनसे चार्च बे गिर्जायावहाय फैयो फैनानै ओरै खालामफैयो आरो बेवहाय बिदिनो थांबाय बोसोर जुग थांबाय बयबो बेयाव फैनानै बिथिं ओरै स्पेसियेलि बे जायफ्रा सार्भिसखौ दैदेनो बिथाङा बेयाव फैनानै बेखौ खालामो ओमफ्राय बेखौ नुबाय थादों बोसोर जुग जोबलांनायनि उनाव नुबाय थादों ओमफ्राय सानसेखालि सासे मानसिया सोंबाय आच्छा बेयाव मानो ओरै खालामफैग्रोयो सार्भिस खालामनायनि सिगां बेयाव मानो क्रसनि सिन दानफैयो होननानै ओमफ्राय बिथांमोना मोनथिया जोंनि सिगांनिया बेयाव गसंनानै बेखौ खालामोमोन बेवहाय जों खालामो मोनथिया आरो गुबुन सासेखौबो सोंबाय बिथाङा बुंबाय मोनथिया जोंनि सिगांनिफोरा बेखौनो खालामोमोन बेयाव गसंनानै बेवहाय जोंबो खालामो मोनथिया आरो मानो खालामो दा सानसेखालि गिर्जा न'आ गोजाम जानायखाय फोसाबनायनि खामानि मावबाय फोसाबनायनि खामानि मावब्ला बेखौ बेखिनिखौ फोसाबनायाव बेयाव नुनो मोनबाय बेयाव क्रुस दंमोन आरो बेयाव क्रुसनि सिन दंमोन लासैनो बे लेथ्रा जानानै गोमोरलांबाय बै सिगांनि मानसिफोरा बेयाव बे क्रुसखौ दोननायखाय बेयाव बे क्रुसनि सिम्बला दंखाय बिनि सिगाङाव गसंनानै बेखौ खालामोमोन आरो खिन्थु दानिया बेखौ नुला अब्लाबो गोदोनिफ्रा बेखौ खालामोमोनखाय खालामदों आरो मोनथिया खिन्थु मानो खालामो जोंनि गोबां खामानिफोरा बेबायदि मोनथिया मानो खालामो सिगांनिया खालामोमोन बेनिखायनो खालामो आरो माखासेफ्रा टटेलि ओंथि गैया सिगांनिफ्रा खालामोनखाय जों खालामो सिगांनिफ्रा खालामदोंमोनखाय जों खालामनांगौ बिब्दिबो नङा जोंहा सानफामनो मोननाय सिन्था खालामनो मोननाय जोंहा मा दङ मानसि हिसाबै जोंहा अधिकार दङ हिउमेन राइट्स जोंहा दङ आरो मानब जोंहा अधिकार जोंहा दङ बयहाबो दा नाय जोंहा फोथारनायनि खामानि जों नुनो मोना कारन माजों फोथारोनो जोंनि गाज्रि गोसोखौ जोंनि लेथ्रा गोसोखौ माजों सुस्रांनो हायोनो जों नायनि इसोर आंनो लागै गोग्गो गोसो दानानै होदों आरो आंनि गोसो सिङाव गोदान गोग्गोम जिउ होदों मा होनदों गितमाला 51:10आवहाय इसोर
आंनो लागै गोग्गो गोसो दानानै होदो आरो आंनि गोसो सिङाव गोदान गोग्गोम जिउ होदो। बेखौ दाबिदा खावलायदों, इसोरनि सिगाङाव आरज खालामदों। गितमाला 51 जेब्ला जों फरायो, गितमालानि 51 जेब्ला जों फरायो, बे जाबाय दाबिदनि आरज इसोरनि सिगाङाव। आरो माब्ला खालामनाय बे आरजखौ मोनथिगौ ने? दाबिदा जेब्ला पाप मावदोंमोन, बियो गुबुननि हिनजावजों जिनाहारि खालामदोंमोन। हिनजाव दंखायोमोन दाबिदहा, खिन्थु गावनिनो सासे आर्मि जेनेरेल उरिया, सासे फोथायजाथाव, एनेकुवा सासे फोथायजाथाव आर्मि जेनेरेलमोन, गाहाय सान्थ्रिमोन, बिनिनो हिनजावखौ लाबोनानै बेजों जिनाहारि खालामदों। बेयावल' नङा, बे हिनजावखौ मोनस्रानो बियो बे उरिया, गावनिनो सासे सान्थ्रि गाहाय, फोथायजाथाव सान्थ्रि गाहाय, बे सान्थ्रि गाहायखौ बियो स्टार्ट होनायनि उनाव जिनाहारिबो खालामबाय, स्टार्टबायबो बियो, मानसि स्टार्टनायनिबो खामानि मावबाय। दा बे समावहाय इसोरा गावनि लेम नाथाननि गेजेरजों दाबिदखौ बुंदों, नों पाप खालामनाय जाबाय। बे खामानिखौ मावनाया गावहा हिनजाव थाखासोनानैबो गुबुननि हिनजावजों बेबायदि खामानि मावनाया, आरो बे हिनजावखौ गावनि खालामनो थाखाय बिनि हौवाखौ सिथारनाया इनाय खालामनाय जाबाय। दाबिदा बे समाव गाबनानै उन दाहा खालामनानै दाबिदा बे समाव बे आरजखौ खालामदों। आरो बे दसाव बुंदों, इसोर आंनो गोग्गो गोसो दानानै हो। मानो खावलायदों दाबिदा? बे खारन आंनि बे गोसोआ थिग नङैखायनो आं बेफोरखौ खालामफ्लांदों, आंनि बे गोसोआ गाज्रिखायनो आं बेफोरखौ मावदों। दाबिदा थट मोनदों, मोनथिदों थारमाने दाबिदा। बेनिखायनो मा बुंदों, नों जेब्ला आंनि गोसोखौ थिग खालामगोन, आं थिग जागोन। बेफोरबायदि गिथावना, बेफोरबायदि मुगैथावना खामानिखौ आं मावनाय नङा। बेनिखायनो आंनि गोसोखौ थिग खालाम। सोर थिग खालामगोन गोसोखौ? इसोरासो थिग खालामगोन गोसोखौ, इसोरा। खारन दाग्राया बिसोर, जे मानसिखौ दाग्राया बिसोर, मानसिखौ बानायग्राया बिसोर। बेनिखायनो बे इसोरासो जोंनि गोसोखौ थिग खालामनो हागोन। बे गोसो, जोंनि गाज्रि गोसोखौ, जोंनि लेथ्रा गोसोखौ थिग खालामनांगोनब्ला बे गोसोखौ जोङो इसोरनो जोङो गथायना होनो हानांगोन आरो इसोरनो। नों फोसाब, बे गोसोखौ फोसाबनो हानाय पावार, बे गोसोखौ फोसाबनो हानाय बोलो आरो जेबो गैया, मुलि जेबो गैया बे गोसोखौ फोसाबनो हानाय। बेखौ फोसाबनो हागोनब्ला, बेखौ थिग खालामनो हागोनब्ला अकल बियो इसोरनिल' खामानि, इसोराल'सो हायो। बेनिखायनो दाबिदाबो बहाबा थाङाखै, गावनि गोसोखौ थिग खालामनो थाखाय बे हार्ट सार्जारि खालामनो डक्टरनाव बे थाङाखै। इसोरखौ बुंदों, इसोरखौ खावलायदों, आंनि गोसोखौ थिग खालाम। आरो आंनि गोसोखौ नों थिग खालामोब्ला, आंनो गोग्गो मोनसे मोजां गोसो दानानै होयोब्ला, बे मावथारनाङि खामानिफोरखौ आङो मावनाय नङा। बे बाथ्राखौ दाबिदा बुंदों। इसोराबो बेखौनो खावलायदों, नोंसोरनि गोसोखौ आंनो लाबो, नोंसोरनि गोसोखौ आंनि सेराव लाबो, अब्ला आं नोंसोरनो गोदान गोसो होगोन। नायनो जोङो जेरेमियाव फरायनो, इजिकेल 36:25, 32:25 आरो 26खौ फरायदों। आङो नोंसोरनि सायाव गोग्गो दै सारस्रिगोन, अब्ला नोंसोरनि सुवा जानायनिफ्राय नोंसोरो फोथार जागोन, आरो नोंसोरनि गासै मुर्तिफोरनिफ्राय आङो नोंसोरखौ फोथारगोन। आङो नोंसोरनो गोदान गोसो होगोन, आरो आङो नोंसोरनियाव गोदान जिउ दोनगोन। आङो नोंसोरनि सोलेरनि अन्थाइ गोसोखौ बोखारनानै नोंसोरनो गुरै गोसो होगोन। इसोरा मा खालामदों? जेब्ला नोंसोर गिदिंफिनगोन, आंनियाव फैगोन, नोंसोरनि गोसोफोरखौ आंनो गथायगोन, आं मा खालामगोन? अबे नोंसोरनि जि गोरा गोसोखौ लानानै जोङो दुगानानै बायदि गाज्रि खामानिखौ मावदों। सोर मा खालामनो? मा जादों? आंनि गोसो, आंनि बायदि आं सोलिगोन, आंनि बायदि आं मावगोन। जि जोंनि गोरा साननाय, बे गोरा साननायखौ मा खालामगोन? बियो हल'नि खालामगोन, सोलायगोन, आरो जोङो गुरै गोसो होगोन। जोंनि गोसोखौ बियो फोथारगोन होननानै बुंदों, जेब्ला जोङो जोंनि गोसोखौ इसोरनो गथायनानै होगोन। आरो बियो मानि गेजेरजों खालामो? जों बेखौ इब्रियाव जों नुनो मोनो। जोंखौ गोदान खालामनायनि खामानि, जोंनि गोसोखौ गोदान खालामनायनि जि खामानि, बे खामानिखौ मानि गेजेरजों खालामो? जों नायनो,
होननानै बाइबेला मा बुंदों इब्रि 9:22 ओरैनानै बुंदों नंगौ आयेन बायदि गासैबो मुवाफोरखौ थैजोंसो फोथारनाय जायो आयेन बायदियै थैजोंसो गासैखौबो गोथार खालामनाय जायो उद्रायनाय जायो फोथारनाय जायो आरो थै गबोआब्ला पापनि निमाहा गैया जेराव थै गबोनाय नङा थै गनाय नङा जेराव बोलि गैया बेयाव सुस्राजानाय गैया बे बाथ्राखौ बुंदों नाथाय बाइबेला नैबेखौ जोंनो रोखायै बुंबावदों 10:4 नाय मानोना मोसौ फिसानि आरो बोरमा फान्थानि थैया माब्लाबाबो पापफोरनिफ्राय गबोनो हाया फोथारनो हाया उद्रायनो हाया बे बाथ्राखौ बुंदों जोङो 10:10 फरायनो मानोना इसोरनि गोसो बायदि जिसुआ गावखौ खनसे बोलि होनायजों जों गासैखौबो पापनिफ्राय सख'बाय साफ्रोमबो जुदायारि दौरिफ्रा सानफ्रोमबो गसंनानै दौरि हाबाखौ मावबाय थायो आरो गले गले बे मोनसे बोलिखौनो होबाय थायो नाथाय बेबायदि बोलिया पापखौ बोखारनो हाया नाथाय ख्रिस्ट'आ पापफोरनि थाखाय खनसेल' बोलिखौ होनानै इसोरनि आगदाथिं जनानै थाहैबाय इसोरनि बाथ्राया मा बुंदों जोंनि फोथार जानायनि थाखाय जोंखौ गोथार खालामनो थाखाय जोंखौ सुस्रांनो थाखाय बोलिनि प्रयजन बोलिनि गोनांथि बे गोनांथिखौ जोंनो बाइबेला जोंनो दिन्थिनानै होदों जोंनि गाज्रि गोसोफ्रा जोंनि लेथ्रा जिबनफ्रा सुस्रा जानांगौब्ला गोग्गो जानांगौब्ला गोथार जानांगौब्ला बियो बोलिनि गेजेरजों जागोन बोलि नाथाय माबायदि बोलिनि गेजेरजों जानाय नङानो मानसिया होनाय बोलि नों आं होनाय बोलिनि गेजेरजों जानाय नङा बिथांमोना बेखौनो खालामदोंमोन सानफ्रोमबो बिथांमोना बोलिखौनो होबाय थादोंमोन बोलिखौनो होबाय थादोंमोन बोलिखौनो होबाय थादोंमोन नाथाय बेजों पाप सुस्रा जायाखैमोन बेखौ बेवहाय जोङो बुंदों आरो मा बिथांमोना माखौ बोलि होदोंमोन जिब जुनारखौ बिथांमोना बोलि होदोंमोन नाथाय बे जिब जुन्थुनि जे थै बे थैजों मानसिखौ गोथार खालामनो हानाय जिब जुन्थुनि थैयाव मा गैया बोलो गैया मानसिखौ गोथार खालामनो हानाय मानसिनि गोसोखौ गोथार खालामनो हानाय मानसिनि जिबनखौ गोथार खालामनो हानाय सुस्रांनो हानाय बोरमानि थैयाव दाउनि थैयाव फारेवनि थैयाव बे बोलोआ गैया मा पावार दङ बेयाव मा पावार दङ जों गावनो साननो हायो दाउनि थैयाव मा बोलो थानो हागौ फारेवनि थैयाव मा बोलो थानो हागौ बोरमा फिसानि थैयाव मा बोलो थानो हागौ जि बोलोनि गेजेरजों मानसिया पापनि माहा जायो बेसे मोजां ना पापा नों मावदो दाउआ दानस'दो पापा नों मावदो बोरमाया दानस'दो बेसे गोरलै उपाय बेसेनानो गैया आरो गैया बेसेनानो गैया जे जोंनि पापा ओरैबायदि साधारन मानसिया मावनाय पापा ओरैबायदि साधारन नों माव दाउआ दानस' नों माव फारेवा दानस' बेसे गोरलै बेसे आराम जागौमोन दिनैथ' दाउ बायनो हायो फारौ बायनो हायो आरो दानस'खांनानै बेदरखौ मोनजाबावगोनसो बेसे मोजां जागौमोन खिन्थु बाइबेला बुंदों बेयाव बे दाउनि थैयाव बे बोरमानि थैयाव मा गैया मानसिनि सोरनिबा पाप सोरनिबा गाज्रि लेथ्रा गोसोखौ सुस्रांनो हानाय बोलो गैया बेवहाय इसोरनिफ्राय बे गनायथि नङा जोंनि इसोरनिफ्राय बेयो गनायथि मोननाय नङा बेनिखायनो मा होनदों मानसिनि पाप आरो मानसिनि बे गाज्रि गोसोखौ सुस्रांनोब्ला मा जानांगोन बियो पारफेक्ट पावारफुल बोलोग्रा बोलि बियो जानांगोन मानसिया होनाय बोलिजों जाया बियो दाउ बोरमा बे बोलिजों जाया बियो माजोंसो जागोन पारफेक्ट आरो बे पारफेक्ट सेक्रिफाइस पारफेक्ट जि बोलि गुड गनाय जि मोनसे बोलि बे बोलिया मानसिनि गेजेरनिफ्राय फैनाय नङा खारन मानसि हिसाबै जों बयबो पापिसो जों बयनावबो पापसो दङ आंनि पाप गोनां जि थै बे थैया नोंनि पापनि बेसेन माब्लाबो जानो हाया नोंनि पाप सुस्रांनायनि बोलि माब्लाबो जानो हाया आं गावगायनोनो नांगौसो आंनि पापानो निमाहा होखानांगौसो आं गुबुननि पाप निमाहानि मा खामानि मावनो बेखौनोथ' बुंदों नैबे दौरिफोरा बाइबेलाव बुंदों बे दौरिफोरा सानफ्रोमबो बिथांमोना बोलि होबाय थानायमोन सानफ्रोमबो मानो सानफ्रोमबो बोलि होनो गोनां जानाय खारन बिथांमोननि जि बोलि बे बोलियाव मानसिनि पापखौ खनसेयैनो निमाहा होनो हानायनि जेबो पावारानो गैया बोलोआनो गैया बेनिखायनो सानफ्रोमबो बिथांमोना बोलि होनायमोन दा जोंनि
जोंनि बाइबेला जोङो बुंदों, इसोरनि बाथ्राया जोङो बुंदों, मानोना इसोरनि गोसो बायदि ख्रिस्ट' जिसुआ गावखौ खनसे बोलि होनायजों जों गासैखौबो पापनिफ्राय सख'बाय। नाथाय जोंनो इसोरा बेबायदि बोलिखौ जगायबाय, गोथार बोलि, जि बोलिनि गेजेरजों, जायनि थैनायनि गेजेरजों, जायनि थैनि गेजेरजों जोंनि बेमार, जोंनि पापफोरा सुस्रा जायो, जोंनि लेथ्रा आरो गाज्रि गोसोफ्रा सुस्रा जायो। बे जाबाय अकल जिसु ख्रिस्ट'नि बोलि होनायनि गेजेरजों। मानोना बिथाङा जिसु ख्रिस्ट'आ आसलथे सोरमोन? जिसु ख्रिस्ट'आ मामोन? बिथाङा जों सानोने माब्लाबा दा ओरै दहाय बुंनाय बायदि जों सानना साना ना सोरबा बुंनाय सोरबा खालामनायखाय जों खालामबाय थादों, जोंनि सिगांनिफ्रा बेखौनो खालामबाय, जों खालामबाय थादों, बेथ' ओंथि गैया। जों बयहाबो सानखांनांगौ थायो, सिन्ता खालामनांगौ थायो। फोथायनायानो बे व्यक्ति, बे पार्सनेल फोथायनाया व्यक्ति, बुहुत व्यक्ति। आंनि आइ आफानि फोथायनायनि गेजेरजों आंनि फोथायनाय बे जायाखै। बिसोर मा फोथायो, आं मा फोथायो, बे आलादा जानो हागौ, रोखोमसे नङाबो जानो हागौ। बिसोर फोथायनायखौनो आं फोथायनो हायो बा हाया, बेबो जानो हागौ। बेनिखायनो जों बयहाबो मोनथिनांगौ दङ, जों बयहाबो साननांगौ दङ, जिसु ख्रिस्ट'आ सोर? आंनि आइ आफाया जिसु ख्रिस्ट'खौ इसोर होननानै फोथायो, खुलुमो, सिबियो। आं नुदों उन्दैनिफ्रायनो। थारैनो नंमारगौनो। नोंथांमोननि बिमा बिफाफोरा उन्दैनिफ्रायनो नोंसोर नुबोदों जानो हागौ, जिसुखौ इसोर होननानै खुलुमबोदों, सिबिबोदों। मा नोंहा दिनै सानफ्रोमबो मोनथाय दंना गैया? नंमारगौने जिसुआ इसोर? बिनि थै बोलिनि गेजेरजों नोंनि पापनि माहा होबाय, नंमारगौने? माब्रै जिसु ख्रिस्ट'नि थैनि गेजेरजों नोंनि पापनि माहा होजानांगौ? मानो? मा सानखांनो गोनां जोंहा गैयानो? जोंहा ख्रिस्टियानिटियाव, जोंनि ख्रिस्टियान फोथायनायाव उदांस्रि दं। बे जोंनिया गुबुन धोरोमफोरनि बायदि नङा। नोंनि आजौ आजैया बेखौनो खालामबोदोंमोन, नों खालामबाय थानांगौ, बिदि जोंहा नारसिननाय गैया। जिसुआ बुंनाय, हनै बिसोरो थांजोब्बाय, नोंसोरबो थाङोब्ला थांदो। सोरखौ बुंनाय? गावनि 12 जन हिनजावफोरखौ बुंनाय। उदांस्रि बे जाबाय। हनै मालाय बिसोर थांफिनजोब्बाय, आंखौ नागारनानै थांबाय, बेनिखायनो नोंसोरबो थाङोब्ला थांदो। बे उदांस्रिया ख्रिस्ट'नियावल'सो दङ। बेनिखायनो जोंहा मा? जों गावहानो मिथिनांगौ दङ, जों गावहानो फोथायनांगौ दङ। नंमारगौने? जिसुआ इसोर मारने? मा सानो? नंखायखौनो ओरैनो खालामफाबाय थादोंबालाय नोंथाङा? दा गोथौवै सानबायने, सिन्ता खालामबायने? जिसुनि गेजेरजों पापनि माहा जाबायनो, नङानो बालाय बियो। गोथौवै सानफिनबायना? सोरबाया फोथायब्लानो नों फोथायनांगौ नङाथ'। सोरबाया बुंदोंब्लानो बेखौ गथायै नों नाजावनांगौ नङाथ'। इसोरा नोंनो बोलो होदों, साननो हानाय दं, बुजिनो हानाय बोलो इसोरा नोंथांनो होदों। बेनिखायनो नोंथाङा गावनो साननांगोन। आरो जेब्ला गावनो गोथौवै सिन्ता खालामगोन, गावनो बुजिगोन, अब्लानासो फोथायनायाबो गोग्गोम जागोन। जोंहा मालाया खालामनायखायनो जोंनि फोथायनायफ्रा गोग्गोम नङा। आसलथे मिथियानो जोङो जिसुआ सोर। अब्लानो माखौ फोथायदों? हसायनो थारैनो जिसुआ सोरमा? नोंथाङा मिथियाब्ला माखौ फोथायदों? नोंथाङा माखौ बिसास खालामदों? नोंथाङा आं माखौ बिसास खालामदों? बेखायनो नोंथाङा मिथिना जिसुआ सोर? जिसुनि बाथ्रा नाय नोंथाङा बाइबेलाव गांब्रै बिजाबाव बिनि माब्रै जन्म, बिनि माब्रै खामानि, मा सोमोनांथाव खामानि, माथाय, मार्कुस, लुकास, जहन, हुबुबार्ता बिजाब होननानै जों बुङो। बे गांब्रै गसपेल बुकआवहाय जिसुआ माब्रै जोनोम जानाय, बे मा सोमोनांथाव खामानि मावनाय, बेखौ माब्रै सिथारनाय जानाय, बियो माब्रै थैनायनिफ्राय सिखांफिननाय, बे गासैबो दङ। आरो बेखौ सोर लिरदों? साब्रै गुबुन गुबुन मानसिफोरा बेखौ लिरदों। साब्रै, सासेल' नङा, साब्रै। आरो बे साब्रै मानसिनि लिरनायाबो एखे गोरोबदों। मानोना बिथांमोना जिसुजों लोगोसे थाजाबनानै नायजाबनो, खोनासंनो बिथांमोना गावसोरनो आइ उइटनेस। नों माबोरै बुंगोन ओरैबा? बे हमनानै ला क'क्राझाराव माबा जादोंनो, दैना बुंबाय आरो नोङो
माबा जादों होननानै नों खोन्थादों माबा मोनसे जादों आरो जायखिजाया माबा मोनसे घटना जादों माबा मोनसे जाथाय जादों क'क्राझाराव माबा जादोंमोनलै होनना बुंबाय आरो ओमफ्राय जाय नोंनो खोन्थादों बियो सोंबाय आरो मा नों नुबोनाय ना आंबो नुबोआखै गुबुननिफ्रायसो खोनादों इसिबां माबा जाया इसिबां स्ट्रं जाया खिन्थु नों नुबोथारनायबा आं नुबोनाय आंनो दंमोन नों बुंनो हायो दा जिसु ख्रिस्ट'नि बाथ्राया मानो पावारफुल मिथिगौना बिथांमोना गावसोरनो थाजाबनाय गावसोरनो नुनाय गावसोरनो खोनानाय बेनिखायनो पावारफुल बिथांमोना नंखायखौ बुङाखै बिथांमोना नंगौखौ खोन्थादों बेनिखायनो पावारफुल जिसु ख्रिस्ट'नि बेनिखायनो सैथोआ दङ बेयाव जिसुनि जि हिस्ट'रि जिसुनि जि जारिमिन बे गांब्रै बिजाबाव लिरदों बे बिजाबाव नोङो सैथोखौ मोननो हायो सैथोथा बेवहाय दङ सैथोथि बेवहाय दङ मानोना बेजों जिसु थाजाबनो मोननाय जाजाबनो मोननाय नुनाय बे आइ उइटनेस मेगनजों नुनानै साखि होनाय बिसोरनि बाथ्रा बेयो जिसु ख्रिस्ट'नि बाथ्राया बिथांमोना बुंदों बे जिसुआ सासे आइथा सिख्लानि गेजेरजों जोनोम जादोंमोन जिसुआ मानो प्रयजनमोन इभेन कुरान मुस्लिमफोरनि इस्लामफोरनि जि धोरोम बिजाब कुरान बे कुरानावबो मुंख'दों जिसु ख्रिस्ट'नि जि आइथा सिख्लानि गेजेरजों जन्म बे जन्म इभेन बे हनुमानखौ महम्मदनो होनाय जायाखै कुरान खिन्थु जिसुनि बेलायावबो बुंदों नंगौ जिसुआ आइथा सासे सिख्लानि गेजेरजों जोनोम जादोंमोन मानोना बिथांमोनाबो जिसुखौ सासे नाबि हिसाबै फोथायो इसोर बायदि नङा जों ख्रिस्टियानफोरा जेरै फोथायो बिब्दि नङा नाथाय बिथांमोना माबोरै फोथायो सासे नाबि होननानै बिथांमोनाबो फोथायो आरो बिथांमोननि धोरोम बिजाबा बुंदों मा होननानै जिसु ख्रिस्ट'आ आइथा सिख्लानि मानो फैदोंमोन सानै मानसिनि मोदोमनि सोमोन्दोजों जोनोम जानायमोनब्ला मा उजिगौमोन नों बायदि आं बायदि सासे साधारन जसेफजों मरियमजों हाबा जाखांनानै बिसोरनि बयबो पापि होननानैसो बुंदों जों बयबो आदमनिफ्राय फैनायखाय जों बयबो पापि बेनिखायनो मानसिनि गेजेरनिफ्राय जोंहा गैला मानसिनि पापनि बोलि होनो हानाय मानसिखौ पापनिफ्राय बासायनो हानाय मानसिनि गेजेरनिफ्राय जाला बियो जिसु ख्रिस्ट'नि इसोरनि जे बेबस्था बे बेबस्थानि गेजेरजों जासिगोनखाय इसोरा जिसु ख्रिस्ट'खौ जोंनो बेबस्था हिसाबै जोंनो हरनांगौ जादों इसोरा हाला बिसोरजों जाला बिसोरखौ पापनिफ्राय बासायनो हानाय गावसोरनि गेजेरनिफ्राय रावबो गैला संसाराव जेबो खामानि गैला जिखौ मावनानै मानसिया गावसोरनि लेथ्रा बे गोसोखौ लेथ्रा बे पापखौ सुस्रांनो हागोन बेबायदि जेबो उपाय गैया बेनिखायनो इसोरा जिसु ख्रिस्ट'खौ बेबस्था मरियमनि गोरबोआव आरो बेनोल' नङा बियो जे गोथारमोन बेखौ बियो माजों जिसु ख्रिस्ट'आ जे गोथारमोन बे गोथार गावनि थांना थानायजों बियो गले गले मा खालामदोंमोन प्रमान होदोंमोन सैताना आनजाद लादोंमोन गोग्लैयाखैमोन बियो पाप खामानि मावाखैमोन गले गले जिसुनि बिसारनि समाव बुंनो गोनां जादों बिनियाव मोनसेबो दाय मोनाखै आरो जिसु ख्रिस्ट'नियाव बेबायदि जेबो दाय जेबो गाज्रि बियो बेबायदि मावदों होननानै आयेननि बेरेखा मावदों होननानै मानसिफोरनि बेरेखा मावदों होननानै गाज्रि खामानि मावदों होननानै सासेबो साखि गसंनानै जिसु ख्रिस्ट'खौ बुंनो हायाखैमोन मानोना बियो बयनिबो सिगाङाव गोथार मोनसे जिउ खुंदोंमोन जिसु ख्रिस्ट'आ 33 years गोब्राब मोनसे समाव थांना थाबाय बियो 33 बोसोर बेखिनियाव मानसिया देरफुयो राफुयो गासैनो गाज्रि लुबैनायफोरा बारा जायो बेखिनि बयमावनो बियो थांना थाबाय अब्लाबो बेबायदि मानसिनि मोदोम लानानै गासैनो गाज्रि आनजादफोरा बिनि सिगाङाव फैदोंमोनब्लाबो बियो गोग्लैयाखैमोन बियो गोथारमोन आरो बिनिखायसो जुदि पाप मावनायमोनब्ला जिसु ख्रिस्ट'आ संसाराव थानाय समाव बे 33 बोसोर संसाराव थानाय समाव गाज्रि खामानि मावनायमोनब्ला पाप खामानि मावनायमोनब्ला नोंनि आंनि बोलि जानो हायामोन बियो जोंनि पापनि माहानि बोलि जानो हानाय नङामोन बेनिखायनो जिसु ख्रिस्ट'खौ नाय बिथांनि बे लिरनानै दोननाय जि हिस्ट'रिसिटि जि जारिमिन बे जारिमिनखौ नाय नोङो मोनसेबो आसि थुनानै गोरोन्थि मावनाय नोङो दिन्थिनो हानाय नङा आरो रावबो दिन्थिनो हायाखैमोन जिसु ख्रिस्ट'आ अपेन चेलेन्ज होदोंमोन पाब्लिकफोरनि सिगाङाव बेबायदि गोबां मानसिफोरनि सिगाङाव बुंदोंमोन आंनियाव पाप दङ होननानै सोर बुंनो हागौ दिनै नोंथाङा गसंनानै बुंफैलाय बेयाव खैजोन सिखारो नायबाय आंनियाव पाप दङ होननानै सोर बुंनो हागौ होननानै बेयाव सिखारनानै बुंफैलाय नोंथाङा आं हानाय नङा बेयाव हानो हागौ आंखौ सिनायनाय गोबां गैयैखाय उदालगुरियाव हानाय नङा आंनियाव पाप दङ होननानै सोर बुंनो हागौ होननानै नोंलाय आं न'आव दाखालि बिदि मावनाय माथो सार न'आव दाखालि खैथा बुंगोन खैजोन उइटनेस होगोन जिसु ख्रिस्ट'आ पाब्लिक बुंदोंमोन मानसिफोरखौ आंनियाव पाप दङ होननानै जुदि सोर बुंनो हागौ
सोर साखि होनो हागौ सासेबो बुंनो हाया मानोना बियो गोथार जिउ खुंदोंमोन गोथारै थांना थादोंमोन बेल' नङा बियो इसोरमोन होननानै गावखौ फोरमान होनो गले सोमोनांथाव खामानिफोरखौ मावदोंमोन जहन जायहा जिसुनि अनजासिनाय सासे सेलामोन बे जहना मा होननानै बुंदों जोबनायाव जहननि बिसयदायाव इसेबां सोमोनांथाव खामानि मावबाय इसेबां सोमोनांथाव खामानि मावबाय बेफोरखौ लिरजोबोमोनब्ला बे बिजाबफोरखौ बुहुमाव दोननो जायगायानो थोनाय नङामोन होनना बुंबाय अब्ला एसेल'सो लिरदों जोङो जानो हागौ 1% जहननि बुंनाय बायदिब्ला जहना बुङो जिसुआ इसेबां सोमोनांथाव खामानि मावबाय इसेबां सोमोनांथाव खामानि मावबाय बेफोरखौ लिरनानै दोनजोबोमोनब्ला बे बिजाबफोरखौ बुहुमाव दोननो जायगायानो थोनाय नङामोन बांद्राय बुङाखै बिथांमोना माब्लाबाबो बिथांमोना फोथायजाथाव मोनसे एकाउन्ट जोंनो होदोंखाय बिथांमोना मिसाखौ बुङाखै आरो नंगौ नाथाय जिसुआ मानो मावदोंमोन मा दुगा दिन्थिनो गावखौ दुगा दिन्थिनो आं हायो होननानै नङा बिनि थाखाय नङा गाव जे इसोर गाव जे नों बायदि आं बायदि साधारन मानसि नङा बेखौ बियो दिन्थिनो थाखाय आरो मानसिफ्रा नुनानै फोथायनाय बायदि होननानैसो बुंदों बेफोरखौ नुनानै फोथायनाय बायदि मानोना फोथायनायावसो बासायजानाय दं जे आं जे इसोरनिफ्राय फैमारदों आं जे सोरगोनिफ्राय फैमारदों बेखौ मानसिफ्रा नुनानै फोथायनाय बायदि जेन फोथायनो हानाय बायदि ख्रिस्टियानफोरनि फोथायनाया ओरैनो नङाथ' सोरबा सल'बाथा बुंबाय बेखौ जों दिनै हमनानै लाबाय थादों बिदि नङा सोरबा जोंनो खोन्थाबाय जेखौ नायखांफिननो जेखौ नागिरफिननो जारिमिनाव गैया बेबायदि नङा ख्रिस्टियानफोरनि फोथायनाया जेखौ नागिरफिननानै मोननो थाङा बेबायदि नङा दिनैबो थां नोङो इज्राइलाव थां बियो बहा जोनोम जादोंमोन बियो बहा मा बबे सोमोनांथाव खामानिखौ मावदोंमोन दाबो बियो रोखा दङ गुबुनफोरनिया सल'बाथा जेखौ नोङो संसाराव नागिरनानै मोननो थाङा ना जायगा दङ बेखौ नागिरनानै मोननो हानाय ना मा दङ ना जिअग्राफिकेलि एक्युरेट ना हिस्टरिकेलि एक्युरेट जेबो गैया बिसोरजों लोगोसे थांना थाजाबनाय मानसि सोरनिबा खोथा बुंनो हागौ गैया जोंनियाथ' जिसु ख्रिस्ट'आ सोरनि समाव जोनोम जादोंमोननो बाइबेला बुङो बे हिस्ट्रि जिसु ख्रिस्ट'आ सोरनि समाव पिलाटनि समाव हेरड राजानि आमोला मानो बाथ्रा बेलाय बेथ' आत्मिक बाथ्रा नङा बे जाबाय पलिटिकेल बाथ्रा जिसु ख्रिस्ट'आ हेरड राजानि आमोलाव माने हेरड राजाया जेब्ला सासन खालामबाय थादोंमोन रमाव बे समाव जारिमिननि बाथ्रा बे जाबाय जोंनि फोथायनाया ओरैनो नङा नंबां जाबां नङा जोंनि फोथायनाया रिजनेबल फोथायनाय जारिमिनजों सोमोन्दो गोनां फोथायनाय जिअग्राफिजों सोमोन्दो गोनां फोथायनाय जोंनि फोथायनाया जों ओरैनो फोथाया जिसु ख्रिस्ट'आ इसोरमोन होननानै सोरगोनिफ्राय फैमारदोंमोन होननानै बे गावनि मोनफ्रोमबो सोमोनांथाव मावनाय खामानिनि गेजेरजों बियो फोरमान होदोंमोन जोबनायाव बियो गावनि 12 जन सेलाफोरखौबो सोमोनांहोनाय खामानि बियो मावबाय फोथायाखैमोन गावनि सेलाफोरानो थमासाथ' बुंदोंमोन जेब्ला जिसु ख्रिस्ट'आ सिखांफिननानै आं सिखांफिनमारबाय होननानै दिन्थिबाय बे समाव थमासा गैयामोन सेलाफोरजों लोगोसे हे आंबा फोथायाखै बिसोर खोन्थाबाय जिसु ख्रिस्ट'आ सिखांफिनमारबाय जिसु ख्रिस्ट'आ गाव बुंखानाय बायदि सिखांफिनमारबाय हे आंबा फोथायालै बेखौबा माबोरै सिखांफिननो हागौसै रावखौबो सिखांफिननाय नुफेरथाराखै माबोरै सिखांफिननो हागौ सोर थैनाया सिखांफिनफेरदों बिथाङा सोंदों निस्सय आं फोथाया आं नुनांगोन नुनानै बिनि जे गजार होजानाय आखाइ जि जं सुजानाय अहेब आं बेखौ नुनांगोन अब्लासो फोथायगोन आं आरो सप्तासेनि उनाव बे न'आवनो जिसु ख्रिस्ट'आ फांथेनाय दरनि गेजेरजों बियो नुजाफिनबाय थमासखौ बुंबाय थमास फोथायनाया इम्पर्टेन्ट खारन फोथायनायजोंसो बासायजानाय बेनिखायनो थमासआ जिसुखौ फोथायनाया इम्पर्टेन्टमोन प्रयोजनमोन बेनिखायनो जिसुआ बिथांखौ बुंदों नायफैदो आरो थमासआ मा बुंदों आंनि प्रभु आंनि इसोर मानो बुंदों बेना जायहा फोथायाखैमोन जिसु ख्रिस्ट'आ सिखांफिनदों होननानै आं फोथाया होननानै बुंनायमोन आंनि आखाइजों आं सोनाय नायनो मोननांगोन बिनि गजार होजानाय बे आखाइयाव बिनि जं सुजानाय बे अहेबाव खिन्थु नुनाय लोगो लोगोनो सोनायाखै बियो
थमासआ बुंनाय लोगो लोगो बुंबाय आंनि प्रभु आंनि इसोर मानो आंनि प्रभु आंनि इसोर होनना बुंखो सिखांफिननाया इसोरनि गेजेरजोंल'सो जायो इसोराल'सो हायो रावबो हाफेराखै नोंथाङा नुनाय नङा बुहुमाव खोनानाय नङा थैबायमोन सिखांफिनबाय होननानै रावखौबो नों खोनानाय नङा रावखौबो नों मिथिनाय नङा जिसु ख्रिस्ट'आ थैनायनिफ्राय सिखांफिनबाय कारन बियो इसोरमोन थैनाया फोजोबनो हायाखिसै जायखौ थैनायानो फोजोबनो हायो बे माब्लाबाबो इसोर जानो हाया बे इसोर नङा बेनिखायनो जिसु ख्रिस्ट' बे जिसु ख्रिस्ट'नि जि बोलि बे बोलिया मानसिनि बोलि नङामोन इसोरनि बोलिमोन बियो इसोरा जोंनो लागै जगायनाय बोलि बे जाबाय जोंनि लागै बियो आयोजन खालामनाय थामथिम खालामनाय बे बोलिया जाबाय जिसु ख्रिस्ट' मानो जिसु ख्रिस्ट'नि गेजेरजों पाप निमाहा बे बाथ्राखौ जों सावरायदों मानो जोंनि गाज्रि गोसोफ्रा जिसु ख्रिस्ट'नि गेजेरजोंसो फोथार जायो कारन बियो इसोर आरो नोंखौ फोथारनो आंखौ फोथारनो आंनि पाप निमाहा होनो अकल इसोरा जिसु ख्रिस्ट'खौ मा खालामदों जिसु ख्रिस्ट'खौ जोंनो लागै थामथिम खालामदों जोंनो लागै प्रस्तुत खालामदों गुबुन उपाय गैया मानसिया गोथार जानो हानायनि मानसिया गावखौ साखोन सिखोन खालामनो हानायनि मानसिया गावखौ सुस्रानो हानायनि गुबुन उपाय गैया बेनिखायनो बे समाव आं मा खोथा बुंनो नागिरदों बे खोथाया बे जोंनि गाज्रि गोसोफोरखौ सुस्रानो होननानै बुंदों सुस्रानायनि मोनसेल' उपाया बे इसोरा जोंनो लागै पाप निमाहानि थाखाय पाप सुस्रानायनि थाखाय जि मोनसे आयोजन खालामबाय जि मोनसे थामथिम खालामबाय जिसु ख्रिस्ट'नि गेजेरजों संसारनि मानसिफ्रा रावबो गावसोरनि गोसोखौ सुस्रानो हाया गुबुन बेबायदि उपाय गैया गुबुन बेबायदि राहा गैया जिनि गेजेरजों मानसिनि गोसोआ सुस्रा जानो हागौ बेबायदि उपाय गैया संसारनि मानसिफ्रा गोसोखौ इसोरनि सिगाङाव थिग खालामनोब्ला जोंनि गोसोखौ इसोरनि सिगाङाव राइट खालामनोब्ला जिसु ख्रिस्ट'नि गेजेरजोंसो बियो जागोन गुबुन उपाय गैया मानसिया गावखौ साखोन सिखोन खालामनो हानाय गावखौ थिग खालामनो हानायनि उपाया अकल जिसु ख्रिस्ट'नि गेजेरजों सुस्रादो होनना बुंदों जोंखौ नोंनि गाज्रि गोसोखौ सुस्रादो बियो इसोराल'सो खालामनो हायो डेभिडआ बुंनाय बायदि आंनो गोग्गो गोसो इसोरनिफ्रायसो बिदोंमोन इजिकेलाव बुंनाय बायदि आङो नोंनो गोदान मोनसे गोसो होगोन आङो नोंसोरनो गोग्गो मोनसे गोसो होगोन गुरै मोनसे गोसो होगोन सोर बुंगोन इसोरा आरो बेखौ इसोराल'सो हायो बेनिखायनो सुस्रानोब्ला जोंनि गोसोखौ गोदान खालामनोब्ला संसारनो हगारना होब्ला बे गोदान जाया इसोरनो जों गथायना गुरै जानानै आंनि बे गाज्रि गोसोखौ फोसाबनो नोंसो हागोन आंनि बे गाज्रि गोसोखौ फोसाबनो नोंसो हागोन जों गथायना होनांगोन बेनिखायनो बे फार्स्ट सेसनावहाय फुंबिलि समावहाय जों बेखौ नायबाय गोसोआ इनायनो गाज्रि इनायनो लेथ्रा आरो मानसिनि गासै गाज्रि मानिया बिनिफ्राय फैयो थिग नङि गोसोनिफ्राय फैयो जोंनि गाज्रि गोसोनिफ्राय ओंखारबोयो बिनिखायनो जों गाज्रिखौ मावफ्लाङो नाथाय बाइबेला बुंदों बिसोरसो इसोरखौ नुनो मोनगोन जायफोरनि गोसोआ गोजोन जानांगौब्ला बिनि उपाया सुस्रानांगौब्ला बिनि उपाया जिसु ख्रिस्ट' गुबुन उपाय गैया अनलि जिसु ख्रिस्ट' जिसुआबो बुंदों आंनोल' लामा सुस्रानो हानायनि लामाया आंनो सोरगोआव थांनो हानायनि लामाया आंनो गुबुन जेबो उपाय गैया बेवहाय बे निमाहानि खामानि बे सुस्रानायनि खामानि फोथारनायनि खामानिया अकल जिसु ख्रिस्ट' एबा इसोरनि प्रभिजन बिनि गेजेरजोंल'सो जागोन गुबुन उपाय गैया जों नेक्स्ट सेसनावहाय बांसिनै जों नायगोन बेयावहाय जोङो बेसिक जि गोनांथार बेवहाय जों बेसेबांखौ सावरायनानै जों दोनथ'नि बेनि बांसिनखौ जोङो नेक्स्ट सेसनावहाय जों सावरायसिगोन हामबायसै